खुलुमबाय दिनै जों खमताया हाती UDIPFT हेडक्वार्टार विशेष खालाय जों दिनै UDIPFT तरफ থেকে जोंनि अर जों मानजाखा बंखां खांखाय मनिराल डिप्लोमा UDIPFT AGS yang जोंनि UDIPFT AGS प्रकाश डिप्लोमा yang दं जोंनि रकेन डिप्लोमा अफिसियेल सेक्रेटारि दिनै विशेष खालाय जों प्रेस मिट खालामनायनि गायसननो कारण जोंनि थानाय दीर्घदिन रमुई जे जोंनि डिफरेंट डिमांड जे जोंनि IPFT नि मो दाउसा पर्यन्त जे जोंनि कताल सरकार फायमानियावल दाबुबो ना एसेम्बली कक्ति हेजागो ना लोकसभा कक्ति हेजागो मन बागैनो सारा त्रिपुरा राज्य नि सिखलारक दिनियावनो कायसा जोंनि थानायाव वान सुकमा दाय जों जोंनि खाबो कायसा जों कियरि दंलायो जेथो जोंनि त्रिपुरालेण्ड जेथो जों सरकार फायमानि परेव जों माना नुनाय आसा खालामनाय दाबो बरांगिनि बागै जों विशेष खालाय फायनाय 20 तारिख सेप्टेम्बर मास 2019 जों वेस्ट त्रिपुरानो त्रिपुरालेण्ड डिमांड तै जों सालजानि बन्दाबो ताई केसे आंखाय जे जों जतनो साइमानो जों बन फ्लाय जों फनो जोंनि मानसिक जेता बर रकनि जे नाङै दंमोनि मानै जेमन दम दि जोंनि आवताय नि बायरावो कुलुमकुसा हाय काबा कालबारि जेमन दूधगारि आबरकनो जों आबो एलाव खालायनाय आबरनो जों थां फायबांनो जों हरनाय ओंखाय जे आबो हाय जे हामिया जाय आबो हाय रकनसिम जों आदिने एलाव खालायनाय ताई बागि ओंखाय जों जतनो आबनो जों माने बन खालायनाय रेल बन खालायनाय ओंखाय फानि 20 तारिखआव जों बन्दा बुगो ओंखाय मनि बागै विशेषकै जों सारा त्रिपुरा राज्यनो मतो जों दिनै बन खालायनाय थाङिया सुदु जोंनि वेस्ट त्रिपुरानो सिमि जों मो त्रिपुरालेण्ड तै जों बन खालायनाय फासिङाव थां दङ मनि बागै मो आमचाइनि जत ताखतै बुकसनो जरा गभर्नमेंट ऑफिस থেকে শুরু खालायो जों ओ जागाव रेलवे लामा ताई जे ताबुकनि नेशनल हाईवे जे 8 नम्बर जे चिनि आसाम आगरतला रूट अबनो जों बन खालायनाय ताई जत निनि हाईवे जे मेन रूट दंबायमानि जे वेस्ट त्रिपुरानि आन्ध्र दंबायमानि आबो जों बन खालायनाय विशेष खालाय चिनि एडिसि एलाकानि जत ऑफिस कासारि रक आदिनो बन तंगने बागै जों जतनो जों रिक्वेस्ट खालायो कायते जत चिनि बर रकनो बादिनो जों बाजार खुजार खालाया खायि मो 12 घंटा बन जतनो मानि चलनायनि बागै जों जतनो रिक्वेस्ट खालायो ताई विशेष खालाय चिनि जरा UDIPFT ताई IPFT नि जत कर्मी रनो जों पयनामो संगो आदिना चिनि बन सामिल होनायनि बागै जतनो खाबाय खुबाय रिक्वेस्ट खालायो हामबाय।